22 नं कक्लाबारि समस्तिनिफ्राय जोंहा सार प्रमोद बर' चिफ BTR नि दा बिथां सारखौ जों खावलायो दे जोंनि जि बे लामा आप टु बे रुपैनिफ्राय जाय जाला थांनाय मसलपुर थांनाय बे लामाखौ माने खुख्लानायनिफ्राय जाहाथे जोंखौ प्रटेक्शन खालामो आरो फरायसाफोरखौ आरो गामिनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बाजार फारसे थांनो हानाय स्कुल फारसे फैनो हानाय बेबायदि केपासिटिखौ खालामनानै होयो प्रटेक्शन खालामनानै जों बेखौ लुबैयो आरो PF दोलोआ थांनाय 17 बोसोर सरकार सालायखांनायनि उनावबो बेबायदि लामाखौ दिनै साफा खालामनानै होनो हायाखैमोन आरो दासिमबो बेबायदि अबस्थायावनो दिनै सरकार सोलायखांनायनि अबस्थायावबो बेबायदिनो दं दा बेनिखायनो जोङो गोदान सरकारखौ जाहाथे बेबायदि जोंनि जे माबा खुख्लानाय लामा बे खुख्लानाय लामाखौ जाहाथे प्रटेक्शन खालामो थांलाय फैलायनि मोजां राहा खालामनानै होयो बेखौ जोङो दानि BTR सरकारनिसिम माने खावलायहरबाय आरो बे लामायाथ' रुपै बे रुपैनिफ्राय आप टु ओरै जाला सार्कोल अफिस थाङो आरो मसलपुर थांनो हायो बे लामाजों ओमफ्राय बे लामा खुख्लानाय होनोबाथ' माने नोंथांमोना नुखाबाय नायनानै माने बे लामाया जोबोरैनो माने खुख्लाना दं आरो गोबां खुख्लाना दङ आरो नै दा दैज्लां बोथोर फैबाय दङ बे दैज्लां बोथोर फैयोबाथाय जानो हागौ बे लामाया थबसब खुख्लानानै माने थांलाय फैलाय जे फरायसाफोरा बेवहाय नैबे जोंनि सामाथा एरियायाव गंसे एमइ स्कुल दङ आरो हाइ स्कुल दङ आरो बाराजा बाथौ आश्रम होननाय मोनसे प्राइभेट स्कुल दङ बेवहाय जोंनि खाथि खालानि गामिनिफ्राय माने फरायसाफोर लांलाय लाबोलाय खालामो दा बेवहाय जुदि एबार दैज्लाङाव जुदि बे लामाया जुदि बायस'योबा माने थांलाय फैलाय खालामनो हानाय कमिउनिकेशना बेयाव माने माबा जागोन आरो फैनो हायि जागोन आरो दा बेनिखायनो जोङो खावलायो दे 22 नं कक्लाबारि समस्तिनिफ्राय जोंहा सार प्रमोद बर' चिफ BTR नि दा बिथां सारखौ जों खावलायो दे जोंनि जि बे लामा आप टु बे रुपैनिफ्राय जाय जाला थांनाय मसलपुर थांनाय बे लामाखौ माने खुख्लानायनिफ्राय जाहाथे जोंखौ प्रटेक्शन खालामो आरो फरायसाफोरखौ आरो गामिनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बाजार फारसे थांनो हानाय स्कुल फारसे फैनो हानाय बेबायदि केपासिटिखौ खालामनानै होयो प्रटेक्शन खालामनानै जों बेखौ लुबैयो आरो आगोलनि समाव बिसायख'थि समाव माबाफोर खोथा होदोंमोन नामा बिसायख'थि समावथ' गोबां माबाफ्रानो पलिटिकेल हान्जाफ्रानो फैनानै मिटिं खालामखांनायनि उनाव बिथांमोना बुंदों जेन बिथांमोना देरहाखाङोबाथाय जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होगोन प्रटेक्शननि खामानिखौ मावनानै होगोन लामा सामा बायदिसिनाफोरखौ जों साफा खालामनानै होगोन मोजां खालामनानै होगोन नाथाय दिनैनि समाव जों नुनो मोनबाय जे PF दोलोआ थांनाय 17 बोसोर सरकार सालायखांनायनि उनावबो बेबायदि लामाखौ दिनै साफा खालामनानै होनो हायाखैमोन आरो दासिमबो बेबायदि अबस्थायावनो दिनै सरकार सोलायखांनायनि अबस्थायावबो बेबायदिनो दं दा बेनिखायनो जोङो गोदान सरकारखौ जाहाथे बेबायदि जोंनि जे माबा बे खुख्लानाय लामाखौ जाहाथे प्रटेक्शन खालामो थांलाय फैलायनि मोजां राहा खालामनानै होयो बेखौ जोङो दानि BTR सरकारनिसिम माने खावलायहरबाय आरो बेखिनियानो जोंहा स्कुलाव थांनो फैनो थाखाय जा कन्डिशना बिराद गाज्रि आरो लोगोसेयावनो जोंनि बेखिनि हालामनि रायजो राजा माखासेया जोंहा माने दुखु जानानै दं जे जोंहा माब्ला जे बे लामाया जानानै फैगोन थांनाय 17 बोसोरावबो जोंहा गोलैसोना थालांबाय देग्लाय 22 नं कक्लाबारि समस्तिनि जोंहा प्रमोद साराबो बेफोरबायदिनो खोलैसोना दोनगोन नामा जोंनि लामाखौ जोंखौ सान्थि होआ नामा जोंनि रायजो राजाखौ नायफिना नामा जोंनि एरिया ओनसोलखौ नायफिना नामा जोंहा गोसोआव दुखु मोननाय दङ जोंखौ थाबैनो जाहाथे बे लामा दोंसेखौ जाहाथे रुपैनि बे मसलपुर आप टु थांनाय जितु लामाखौ थाबैनो जुदि जोंनो जुदि मावनानै होआबा जोंनि रायजो राजाया बहुद दुखु थागोन बहुद असान्थि थागोन नाथाय जोंहा बहुद जेंनायाव गोलैना जों नांगौ बायदिहाय थेला बोनो हायाखै जों नांगौ बायदि साइकेल सालायनो हायाखै गारि मटर लाबोनो हायाखै जों बहुद उसुबिदा बहुद प्रब्लेमाव गोलैसोना दं नाथाय जोंनि चिफ सारा दा गोदानै जितु जा चिफ सार जानाय जोंनि BTR नि प्रमोद सार थाबैनो नोंथाङा जोंनि बे पकालागि जिग जिरि बे जोंनि उल्टा खान्दाखौ नायफैनांगौ प्रटेक्शननि बेबस्था खालामफैनांगौ BTR नि सिबा खेबसे फैदोंमोन खेबसे फैनानै रायजो राजाजों खुनु कन्टेस्ट गैयाबासिनो खुनु सावरायनाय गैयाबासिनो थबैनो जायखारलांदो जोङो जेबो बिथांनो बुंनो मोननाय जायासै जों बुंनो मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन थाबैनो माबा मोनसे आसनि लागोन होननानै जोङो आसा खालामदोंमोन नाथाय थाबैनो बे लामाखौ जोंनो नांगौ जोंहा नै दिनै माखासे गादा गादि जाना दं जों गारि मटर साइकेल सालायनो जों हायाखै बहुत उसुबिदा जानानै दङ हायोबा जोंहा चिफ सारा थाबैनो फैनानै जोंनि लामाखौ नायफैनानै प्रटेक्शन फैनांगौ जोंखौ जोंनि बे खामानिखौ थाबैनो जाफुंसार होना जोंखौ सान्थि खालामनांगौ बे गोदान BTR नि
सरकारा जाहाथे बे लामाखौ मोजां खालामना होयो आरो जोंनि बे एरियानि गथ' गथायफोरा फरायसालियाव फैनायाव बिराद असुबिदा जादों दा बेखायनो जोंनि बे लामाखौ जाहाथे चिफ सारा BTR नि चिफ सारा जाहाथे जोंनि बे लामाखौ नायफिननानै मोजाङै जाहाथे मोजां खालामनो हायो आरो बिथाङाबो खेबसे खिथानि बे लामाखौ नायलांदों थेवबो बे लामाखौ जोंनि बे मोजाङै खालामना होआखै दा बेखायनो जों आसा खालामो जोंनि बे साम' हाथाइनिफ्राय बेखौ साम' हाथाइ आरो जोंहा जाला ब्लकआव थांनाय बे फिल्डबारि लामायालागै बिराद गाज्रि जादों बेखायनो जों आसा खालामो बे लामाखौ जाहाथे मोजां खालामनानै जोंखौ सुख सान्ति खालामनानै गथ' गथाय जाहाथे मोजां थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा खालामो